दुनिया फाग्ला जाबाय होमबा फाग्ला जाबाय माइ माइरं दामाबो बारा जाबाय संख्रि फानलु दामाबो अर जोंलावबाय गोदान गोदान सिख्लाफ्राबो दासो बुजिसिनबाय होनबा बुजिसिनबाय। Hello friends. Hello friends, welcome back to my channel. This is BODO'S family vlog. लोगोफोर नै जों दायो लावहाटिनि चिल्ड्रेन पार्कआव दंफैयो। जों दायो नै आमोखि सानैखौ दोनलां थांगासिनो दं आङो लोगोसे नानि आंनि फिसाजो दङ। दायो बाव जोंहा फिसाजोआ एसे इन्जय खालामबाय थानायखाय बेयाव हाबबाय माने दसे रेस्ट लालांसैबो स्कुटि गंसेयाव साब्रै गाहाम हान्थिबोनाय एसे मेंबाय आरोखि। दायो नै दसे जिरायबाय। बेयो जाहैबाय लावहाटिनि ओरै चिल्ड्रेन पार्कनि अपोजिटआव थानाय भिउ बिराद मोजां सिनारि बियो। बुंनो थाङोब्ला माबा बायदि ब्रह्मपुत्रनि मोनसे भिउ बायदि नुलायलांनो नागिरो आरोखि दैखौ फैलाव दै बायदि। दायो जों दसे सिङाव इन्टार खालामसै ओमफ्राय दसे गेलेनानै एसे रंजाहोनानै नानिखौ जों थांसै। दायो लोगोफोर जों गेटजों हाबलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो। इन्टार जाबाय दै लोगोफोर आंबो हाबनोसै दसेल' गेलेहोगोन ओमफ्राय आंबो न'आव थांफिननांगौना मथा मथि 1.5 आवारनि लामा जोंनिफ्राय बिखुनजोनिसिम। दायो आङो बिसोरखौ ड्रप खालामना फैफिनगोन ओंखायनो आंहाबो फिसाजोबो दङ नालाय लोगोआव ओमफ्राय गोबावद्राय जायो ओंखायनो बिसोरखौ ड्रप खालामनानै फैथावथाव एसे दसे रेस्ट खालामलांसै माथोबाव आरोखि। नै गाखोदो दे नै बैथिजों बिब'जों गेलेदों। ओमफ्राय नै ओरैहाय बिमा दै आंनि गदाय गेलेगासिनो बाय हुक एन्ड बाय क्रुक रावबो लाङाबा गदायावथ' आं मोनखागोन। सिन्था खालामनांगौ गैया आं ओंखायनो बारा सिन्था खालामा। सोरबा न'खर मोजाङै नायफैबाबो दाजाहर सोरना बादा होयो आङो। गोसोथोनायखौथ' दोखो दोखो रायहरखायो आङो। देनांहाय लास्ट बाराव आं मोनबानो जाबाय आरो माथो दंबावो ना। दसे इन्जय खालामसै आरो बेवहाय। दे नानि नै मालाय हैया जरे हैयांआव बिराद इन्ट्रेस्ट मोनो आरोखि बिसोरो। खालि जोंहाथ' फिसाजोआ मा होनो थांनायनि फैनायनि बेवहाय हाबलांनो मोनाबा बिराद गाबो। लावहाटियाव दसे गेलेलांनो दुद्रुग्रायाव होनो बैथिया जोंना। दाखालिबो फैदोंमोन बिमादैमोनजों हाबलांदों ओमफ्राय आंहा गैया भिडिअ क्लिप्स लानाय जायाखिसै नालाय। मोजां बैथि मोजां दे मादैयालाय मोजां। लावहाटिनि चिल्ड्रेन पार्कनि भिउस लोगोफोर ओरै फारसेथिं दै जोंहा मा होनना बुंनो बेखौ मा होनना बुङो माने डेमनि सिगाङाव थानाय मोनसे भिउस बियो। ओमफ्राय बेयावनो अपोजिटआव साखाथियाव माने चिल्ड्रेन पार्क दं। ओमफ्राय नैबेनिफ्राय नै जोंहा मोनसे लावहाटियाव मोनसे स्मल माबा दंना हाइड्र'फनिक इलेक्ट्रिसिटि मोनसे दङना बेनिनो मोनसे नैबे केनेल दै लाङो बेजों। ओमफ्राय भिउसा ओरैबायदि नै पार्कआ बेलासि बेलासि गोबांथार सेंग्रा सिख्ला जरा फैयोलै। एखमबा नै जोंना एक्ट्रिसा एखमबा बिराद सेंग्रा सिख्ला फैयो बेजों। आङो दाबसे थांनानै फैबा एखमबा बेयाव दसे बेरायलाङो ओमफ्राय नुयो आरोखि बिराद सेंग्रा सिख्ला नै बिदियाव जिरायो जरानो। जोंनि समाव गोदो अबसे बेबादि जरा जिरायनो मोनामोन। दा बांसिन नुबाय जरा जिरायनाय। गोदो बांद्राय जरा जिरायनाय नुवामोन जोंनि समाव। फैग्राफ्राबो गोबां दंमोनलै। नै आंना फिसाजोआ दुद्रुग्रायाव दे दुद्रुलाय मामि नै हमखां दे। औ हमखांनांगौ नै बेयाव गोथौ जाथारबाय बाय ज'सो फैयो हायाव। दे गाखोदो दे नै ओमफ्राय भिउसा नै
बाव बिबार गायबाय बारा मोजां भिउस नङा थेवब्लाबो बेलासि गथ'फोरखौ थगायनो थाखाय एसे मथा मथि 28 तारिख 12 मास 2015 बेवहायसो खुलिनाय बेखौ बेयावनो नै लिरनाय दंखायो 28 तारिख 12 मास 2015 माने 2015 नि डिसेम्बर जोबहां खुलिनाय नै आंना फिसाजो गाखोबाय दायो दुद्रुनोसै दे दुद्रुदो बैसि दुद्रुदो दे गोग्लैया नै बाव बिमादैया हमखांबाय नै हायाव गोग्लैबा गाज्रि नुयो नालाय हाद्रि फुला फुलि जागोन थ' जाबायना थांसै ना गेलेग्राया मोनथामल'खा नैबे दुद्रुग्रा मोनसे हैयां मोनसे दं ओमफ्राय दाउला माबा मा होनो गगेरे गुलदुम औ गगेरे गुलदुम मोनसे माने मोननै हैयाङा मोननै गगेरे गुलदुम मोननै ओमफ्राय नैबे दुद्रुग्रा मोनसे ओमफ्राय गेजेराव नैबे बायदि दं बारा गैया भिउसआ ओमफ्राय नै बिफाङाव माबायदि सावगारि आखिनानै दोनदों नायलाय लोगोफोर ओमफ्राय बै जाहैबाय कारेन्ट बानायो बेवहाय नैबे बेनिनो केनेल ओमफ्राय ओरैथ' जाहैबाय नुखायो बयबो मिथिखानाय नैबेखौ स्लुइस गेट होनना बुंनांगोन बेखौ इरिगेसन डेम दै लाङो बेजों गोबां जायगायाव दायो जोङो गेलेखांबाय ओमफ्राय बारा गोबाव खालामला जोङो थांनोसै नै आमोखिबो बैथिबो रंजादों मालाय सानैजों दे ओरैना हर नै गगेरे गुलदुम होनोना लोगोफोर स' लोगोफोर जों भिडिअखौ बारा गोबाव खालामला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा कमेन्ट लाइक शेयार खालामदो आरो भिडिअखौ लोगोफोरनो नोंथांमोना मा खालामो खालामलाबायना हरदो ओमफ्राय माथो होनबावनो थांसै नै बाराद्राय गोबावबो जाबाय औ बाय बाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल गुड बाय हा